सिखाव हाबदों। गलायाव हाबनानै सिखावा गावनि गोजाम ड्रेसखौ गारनानै गोदान ड्रेसखौ गानलांदों। नंगौ, चिरां जिल्लायाव दासान्दि खेबले खेबले सिखावनि लुथिनाय जाथाया बांसिनदों। जाहोनाव सिखावनि उदखाराव फालांगिरिफ्रा जानांदों बोलि। मिथिनाय बादिब्ला चिरां जिल्लानि आमगुरि थानानि बेंखनाव थानाय बर' फोथार बाजारनि रिमिना बसुमतारीनि गंसे फिसा गलायाव सिखावा फारसेनिफ्राय लुथियो। हरनि खाबुखौ लानानै सिखावा गलायाव हाबनानै सेन्देल आरो गोबां बेसादफोरखौ लानानै थाङो। गलादार आइजोआ फोरमायनाय बादिब्ला सिखावा गावनि गोजामखौ गारनानै गोदान ड्रेसखौ गलानिफ्राय गानलांदों। ओनसोलाव सिखावनि खेबले खेबले खावनाय जाथाया नुजाथिबाय थानायनि सायाव संदाननानै सिखावफोरखौ थाबैनो हमनांगौ होननानै पुलिस बिफाननिसिम दाबि दैखाङो। आंनि दखानावथ' सिखाव हाबदों। आं एसे लेट फैनाय जादों आरो दिनैहाय 10ता बायदि जाबायमोन टाइमा। मोजां फांनानै गालांफिनदों आरो बिसोरो दखानखौ। आंनि बारान्दायावनो बिराद गोबां मानसि जिरायदों, होमब्लाबो बिसोरो थाल गैया। आंनि दख'ना गांसेबो गैया लांजोबदों। ब्लाउस, साद्रि दाम गोसा गोसानि दङमोन, गालांखाखै लांजोबखादों। बेसेबांसोनि दंमोन? गासैजों अनुमान 2 लाखनि खाथियाव दङमोन। बे गासिबो लांजोबदों, गालांखाखै। ब्लाउसआथ' दिप मैयासो लाबोदेरदोंमोन आङो। सुइटार दामि दामि दङमोन, दा गैलिया आरो लानानै थांजोब्बाय। ओरैनो फिसा फिसौल' दङ। घटनाया मा टाइमाव जादों होननानै सन्देह खालामदों? टाइमाथ' मोनायावनो जागोन, आं टाइमखौथ' बुंनोबो हालिया। बोरै मिथिया नोङो बे नोंनि दखानाव सिखाव हाबदों होननानै? आङो बैयाव फैनानै जिरायबाय थाफैदोंमोन। ओमफ्राय सासे बिखुनजो जानाया नोंनि दखानावथो ब्लाउस लायनो होनना लिंबोबाय आरो आंखौ। ओमफ्राय आं फैबाय, खेंफैबाय। दानिया थाला मा खेबस'जोबनायनि नुफैबाय। ओमफ्राय खाथियावनो जोंनियाबो बिफा दङमोन, लिंहरबाय आङो ओरैनो। ओमफ्राय बाजाराव मानसि दंमोन, बिसोरबो फैबाय, नुफैबाय। खेंनानैहाय गैया, लांदां गोजा। सोरखौबाफोर सन्देहफोर खालामदों नामा नोंथांमोना? आंथ' सन्देहबो खालामनो, सोरखौ सन्देह खालामनाय मिन्थिया जाहैबाय, नुवाखैबो। पुलिस प्रशासना एफआइआरफोर होबाय दा? पुलिसाथ' दहाय फैदों, औ। पुलिसनो माबाबाय। एफआइआर होनाय जाबाय? एफआइआर होनो, औ, एफआइआर होगोन। मा होनदों पुलिसफ्रा? होनदों हाफपेन्ट गांसे थालांदों। बे हाफपेन्टआथ' गावसिनि गाननाय फुरानासो। गोदानखौ गाननानै थांदों जोंदां बिसोरो, ओंखायनो फुराना थालांदों। बेखौ दा सिखावनि, दा पुलिसा बेखौ लानानै थांबाय। बिदिनो जोंनि बे दखानाव सिखाव हाबबाय थाखायो नालाय, बोसोराव बिदिनो खनसे खनसे दखानाव हाबबाय थायो। बिदिनो कम्पिउटार लाङो, मालाबा बिदिनो दख'ना आरिफोरखौनो खावो। ओंखायनो जेन बेबायदि दाजाथों जोंनि दखानाव, जोंनि एरियायावहाय। जों मोजांखौ लुबैयो, सेफटिखौ जों लुबैयो। ओंखायनो जों सिखावफोरखौ जेन थाब हमनानै जेन एसे एनै साजाफोरखौ होयो, जों बिदि लुबैदों आरो। बेखौथ' जोङो बाजार कमिटिनि हिसाबैहाय जों बेखौनो लुबैयो, जों न्यायखौ लुबैयो। जाहाथे जोंनि दखान थांबाय थानाया जेब्लायबो जोंनि दखान जेलाखि जों जायो, जेब्लाबो जोङो मोजांखौ जों लुबैयो आरो कमिटिनि जानानै, जाहाथे बिदिखौ दाजाथों होननानै जों सानो। अब्लाबो माथो खालामबावनाय, बेखौहाय जाबाय दखान जोंबोथ' जानायखौथ' जोंबोथ' जाथों होननानैबो जों बुंनो हाया। दा बेनिखायनो जोङो कमिटिनिफ्राय जों बेखौनो जों लुबैयो, जाहाथे प्रसासननिफ्राय जेनोखि दहाय फैनानै थांबाय, नायफैनानै थांबाय, दा बेखौहाय मोजाङै गोख्रों बेब'स्था लानांगौ आरो जाहाथे न्याय बिसारखौ मोनो। आरो जेरैखि माखासे बेसादफोर लानानै थांदों, बे बेसाद लानानै थांनाय बुस्थुखौ जाहाथे बे बिगोमाया बिसोरो रिकभारि खालामनानै जाहाथे होनो हायो, बेखौनो जों खावलायदों आरो। बेफोरबायदि जाथाया नोंथांमोननि नैबे बाजाराव आगोलावबो जाबाय नामा? जोंनि बेवहाय बाजारावहाय आवगायबो, सिगांनि बोसोरावबो, सिगांनि नङा सिगांहायबो आवगायावबो जाना थांबाय। बै मोनसे दखानावहाय कम्पिउटार सेट लानानै थांदों, ओमफ्राय बिनिफ्राय खुस्रा खुस्रि हाबलुबाय थादों आरो। दासिमबोथ' हाबग्राफोरनि जेबो प्रुफ गैया आरो। बबे थानाय आन्दाराव गोग्लैयो? बेयो आमगुरि, थानाया आमगुरि। ओमफ्राय बिनि आउटपस्टआ जाहैबाय जयपुर जाहैबाय आरो। डिस्टेन्सआव दं बेनिफ्राय? बेनिफ्राय आमगुरिया मथा मथि 7-8 किल'मिटार जाहैगोन आरो। बिथांमोन प्रसासननिफ्राय खुनु माने पेट्रलिं गैया। दा बेखौनो जोंनि कमिटिनिफ्राय बेखौनो जों लुबैयो, फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि बे ओनसोलावबो हरनि समावहाय जाहाथे पेट्रलिंआ सोलिबाय थायो, जाहाथे जों बेनि गाज्रि नोजोरनिफ्राय जाहाथे जों बे दखाना जाहाथे रैखाथिखौ मोनो, दा बेखौहाय जों खावलायबाय आरोखि। माबाफोर सन्देह जेनेबा सिखाव हाबग्राफोरनि सायाव?
माबायदि मानसिफ्रा खालामथावथाव? दा बेखौथ' जों मा बुंबावनाय जों नुवाखैबो मानसिखौहाय ओमफ्राय जों ओरैनोथ' जों हमनो हायो जाहैबाय दानि जुगावहाय सोरबा माखासे बिदिनो जाग्रा लोंग्रा सोरबा फेग्रा मुवा सोबग्राफोर आरो सोरबाफोर बिदिनो मा होनो गैजायै माखासे मानसिफ्राबो आरो सोरनिबा धोनिनि फिसाफ्राबो बिदि खावनाय जायो आरो माखासे समखौ लानानै गावसोरनि गोनांथिखौ जेब्लाखि बिसोरनो पकेट मानिफ्रा जोबनानै थाङो अब्ला बिसोरो गोबां बिदिनो गावसोर जमा जानानै बिदि सानलायनानै बिसोर मावनोबो हागौ आरोखि दा बेखिनि सिखावफ्रा जिथु सिखावखौ हमनो मोनोब्ला बेखौ माबायदि बिसार खालामजानो बा माबायदि आयेननि साजा होजानो लुबैदों? दा बेखौथ' जोङो दिनै कमिटिनिफ्राय जों बेखौनो लुबैदों जाहैबाय जे प्रसेसना दहाय जेनाखि फैनानै थांबाय बे फैनानै थांनाय हिसाबै बिसोरो थारैनो बिसोरो मोजांखौनो बिजिरनानै होगोन आरो उननि समाव जाहाथे बेफोरबायदि समस्या जाहाथे दाजाथों आरो बिसोरनि जेनाखि न्याय बिसार बेखौ जोङो नांगौ ओमफ्राय बिसोरो उसित जेनाखि पानिशमेन्ट जायखौ पानिशमेन्टखौ मोननांगौ बेखौहाय जाहाथे बिसोर मोनथों आरोखि। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।